बे समाव नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव आरो गोग्गानायनि बाथ्राफोर फोरमायनो लादों। दा बाहाय नुदों आसामाव PMAY नि न'नि कल'नि फसंबाय एबा फामु गायसनबाय। दा बेनिनो बागै नोंथांमोननि सिगाङाव गासै डिटेल्स होनो लानाय जादों आरो बेयो बबेयाव मानि थाखाय फैदो फारि फारि नायना लादिनि। दा खौराङाव मोननाय बादिब्ला PMAY एबा प्रधान मन्त्रि आवास योजना न'नि बिथांखिनि दारै न' गैजायै सुबुंफोरनो थानो थाखाय फामु एबा कल'नि लुनानै होदों सरकारा आसामाव। दा सावगारियाव जेखौ नुदों नोंथांमोनहा बेबादि एबा बेनो मोनसे आरो बे खामानिखौ मावदों नाहरकटियानि साहा बागानाव खामानि मावग्रा हा गैजायै माखासे बागानियाफोरनो आरो न' गैजायै माखासे बागानियाफोरनो थानो थाखाय बे गेदेरथार खामानिखौ सरकारा मावना होदों होनदों आरो बे जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव आरो सरकारखौ बाख्नायथाव हाबा। दा बे फोरमायबावनाय बादिब्ला बेयाव न'जों लोगोसे आरो न'आव थानानै जिहेतु जोंनो गोनांथार मोनसे आरोबाव नांबावगौ जे जादों टयलेट एबा खिखरसालि। दा बेनिबो बेबस्था बिथांमोना रानना होनाय जादों। दा बाहाय बिथांमोनहा मोनसे न'खराव गंफायै न' आरो गंफायै खिखरसालि बाहाय लुनानै होनाय जादों होनदों आरो बिथांमोनखौ बाहायनो थानाय जानायनि सुबिदाबो खालामना होनाय जादों होनदों। दा बेबायदि गोग्गाथाव बाथ्रा। दा बे खामानिखौ थांनाय मंगलबारखालि बे फामुखौ बेखेवनानै होदों होनदों कमिशनार पल्लब गपाल जय बिथाङा आरो बेनो खौराङाव गोसारदों, जेराव बे खामानिखौ आदर्श फामु एबा आदर्श कल'नि होननानैबो फोसावनानै होनाय जादों। दा बिनि थाखाय सरकारनिसिम थेंक्स बावनांगोन। दा बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनानै होनाय जादोंमोन। बेसेबां मोजाङै बेबायदि खामानि मावनानै होनाय थाखाय फिन खेबसेबाव साबायखर बावबाय। एसेनोसै, गोजोन्थों।